खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो गारि भारा होग्राफोरा सांग्रां जा गवालपारा हस्पिटालनिफ्राय साब्रै मानसिया गंसे स्विफ्ट डिजायर गारिखौ भारा लानानै थांदोंमोन उनाव बक'नि नेशनेल हाइवे 17 लामायाव ओंखाम जानानै ड्राइभारनो फेग्रा मुवा जाहोनानै बेखौ लामायाव रावबो गैयै खाबु लानानै बुनानै गालांदोंमोन आरो गारिखौ खावनानै लानानै थांदोंमोन जाथाय जाखांनायनि उनाव जायगानि मानसिफोरा गोग्लैनानै थानाय गारि ड्राइभारखौ गाज्रि हालोदाव नुनानै बक'नि पुलिसनो खौरांखौ हरदोंमोन उनाव बक'नि पुलिसनो गारिनि ड्राइभारा गासैबो खौरांखौ खोन्थाखांनायनि उनाव गारि सिखाव सानैखौ बक' पुलिसा हमनो हाबाय आरो दा सानैया खारखुमानानै दङ हमजानाय सिखाव सानैनि मुङा राफिकुल इस्लाम आरो ताहिर आली गारि भारा लांफ्लानानै गारि खावनाया बियो गिबि खेब नङा बिनि सिगांबो बेबायदिनो एखे जाथाय जाखांबाय आरो गारि खावग्राफोरा बांसिनैनो बे मोनसे हारिनिनो आसाम पुलिसनि शिशु मित्र प्रग्रामा नेशनेल पुलिस एवार्ड 2020 खौ मोननो हाबाय बे एवार्डखौ गथ'फोरनि रैखाथिनि थाखाय मोजां खामानि मावनायनि थाखाय होनाय जायो थांनाय 2019 आव यूनिसेफ उत्सा एनजिअ आरो आसाम पुलिसा लोगो नांनानै गथ'फोरनि रैखाथिनि थाखाय बे प्रग्रामखौ लन्च खालामदोंमोन चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय रानीपुर आरो आमलाइगुरि गामिनिफ्राय आयेननि बेरेखायै दोननाय गोबां हाथियारजों लोगोसे बेफ्रुहोग्रा बोखांनो हादों हाथियारफोरनि मादाव गंसे AK-56 गंसनि फेक्टरियाव बानायनाय पिस्टल आरो बेनि मेगजिन थरनै चाइनायाव बानायनाय बेफ्रुहोग्रा आरो माखासे गोबां हाथियारफोर बेफोर गासैबो हाथियारखौ चिरां जिल्लानि बिथां प्रकाश मेथिया दैदेननाय पुलिस हान्जानि गोख्रों अपारेशन खालामनाय एबा सिग्रोमनायाव मैया फुङाव दाबनै आलदा जायगानिफ्राय बोखांनो हादों पाकिस्तानाव थानाय सासे 13 बोसोर बैसोनि आरजु राजा मुंनि खृष्टान धोरोमारि हिन्जावसाखौ सासे 44 बोसोर बैसोनि मानसिया खावनानै जबरदस्ति धोरोम सोलायहोनानै गावजों हाबा खालामनानै लादोंमोन बिनि हेंथायै नखरनि मानसिफोरा पाकिस्ताननि सिन्ध हाई कर्टआव केस फाइल खालामदोंमोन दा सिन्ध हाई कर्टआ खावजानाय हिन्जावसा गथ'खौ 18 बोसोर बैसोनि होननानै फोसावबाय आरो गावनि गोसो बायदिसो धोरोम सोलायनानै हाबाखौ जादों होननानैबो फोसावबाय नाथाय चार्चनि आरो सोरखारनि फोरमान पत्र बायदिब्ला हिन्जावसाया गथ'आ 13 बोसोर बैसोनिल' बे खौराङा ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनाव दा पाकिस्ताननि कराची आरो लाहौराव सिन्ध हाई कर्टनि हेंथायै गोबां मानसिफोरा धरना होदों पाकिस्ताननि मोनसे खृष्टान धोरोमारिफोरनि रिपर्ट बायदिब्ला बोसोरफ्रोमबो पाकिस्तानाव 1000निबो बारा खृष्टान धोरोमारि आरो हिन्दु धोरोमारि हिन्जावफोरखौ खावनानै बिसोरखौ जबरदस्ति धोरोम सोलायहोयो प्रिथभिराज नारायण देब मेच आरो थुलुंगा बसुमतारी बिथाङा BTR नि गभर्नर रुलखौ बोखारनानै BTC नि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनानै होनो थाखाय सुप्रिम कर्टआव मोनसे पेटिशन फाइल खालामदोंमोन दा सुप्रिम कर्टआ बिथांमोननि पेटिशनखौ रिजेक्ट खालामबाय बिथांमोननि पेटिशननि बायदिब्ला BTR आव गभर्नर रुल जानाया गोरोन्थि जादों आरो गभर्नर रुलखौ फोलावबावनो मोनला होननानै लिरदोंमोन गुरुग्रामनि मोनसे हस्पिटालाव सासे 21 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ ICU दोनबाय थानाय समावनो सासे हस्पिटालनिनो स्टाफा जिनाहारि खालामदों हिन्जावसाया ट्यूबरकुलोसिस एबा हां लानाय उसुबिदा जानायनि थाखाय ICU एडमिट जादोंमोन आरो बियो जोबोर गाज्रि थासारियाव दंमोन बिनि गाज्रि थासारिखौ खाबु लानानैनो हस्पिटालनिनो सासे स्टाफा बेखौ जिनाहारि खालामदों उनाव हिन्जावसाया माखासे सप्तानि उनाव हुसआव फैनानै गावजों जानाय जाथायनि सोमोन्दै बिफानो लिरनानै खिन्थादों बेनि उनाव दा बिफाया सुशांत लक पुलिस थानायाव केस फाइल खालामबाय दा पुलिसा जिनाहारि खालामग्राखौबो हमनो हाबाय आरो बिनाव दा सोंनाय फिननाय लागासिनो दङ आं आंनि साइडनिफ्राय मोनसे क्लियारिफिकेशन होनो सानदों आं जेब्ला जिनाहारिनि निउस होयो माखासे मानसिफोरा बेखौ मोजां मोनाबो जानो हागौ नाथाय आंहा सासे निउस फरायग्रा हिसाबै बबे जायगायाव मा जाथाय जादों बेफोरखौ बुंफुरनायनि रेसपन्सिबिलिटि दङ बेजों लोगोसेनो आं जोंनि आइजो माहारिफोरखौबो सांग्रां खालामनो सानो जेरै बबे जायगायाव थाङोबा जों बेसेबां सांग्रां जानानै थानांगौ सोरबायदि मानसिजों थांफायोबा जों बेसेबां सांग्रां जानानै थानांगौ बे निउसनि गेजेरजों जाहाथे बिसोरो एसेबाबो सोलोंनो हायो जेरै जों मोनसे हस्पिटालाव सासे बेरामिखौ लानानै थाङोबा गासैखौबो डक्टरनि आखायावनो गथायनानै होजोबो नाथाय जों साननाय बायदि नङा गासैबो डक्टरानो मोजां बिदिबो नङा गासैबो डक्टरा गाज्रि बिदिबो नङा मोजांफोरनि गेजेरावनो सोरबा सासे गाज्रिबो थाफ्लांनो हागौ आरो बेबायदि गाज्रि खामानिया जाफ्लांनो हागौ बिनिखायनो जों जेब्लाबो सांग्रां जानानै थानांगौ भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो
जम्मू एन्ड काश्मीरनि पुलवामायाव 2019 फेब्रुवारि 14 आव उदखारि हानजाया सीआरपीएफफोरनि गारिखौ एटेक खालामदोंमोन, जेराव सा 40 सीआरपीएफफोरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन आरो बेयाव जोंनि सासे बर'नि जवानबो दंदेरोमोन। बे खामानिखौ पाकिस्तानानो मावदों होननानै मैया सिमान जाबाय। जाथाय जाखांनायनि उनाव पाकिस्ताना बे खामानिखौ मावाखै होननानै बार बुंथिनानै लादोंमोन, नाथाय पाकिस्ताननि फेडारेल मिनिस्टार फवाद चौधरीया मैया नेशनेल एसेम्बलियाव बुंथिदों दि इन्डियानि सिङाव हाबफैनानै इन्डियानि सीआरपीएफफोरखौ एटेक खालामनो हानाया पाकिस्तान प्राइम मिनिस्टार इमरान खान सरकारनि थाखाय गोग्गाथाव होननानै बुंथिदों। COVID-19 जों जेरावबो सुबुंनि जिउ गोमानांनायाव मिज'रामाल' मोनसेल' स्टेटमोन जेराव COVID-19 जों रावनिबो जिउ खहा जायाखैमोन। नाथाय दा मिज'रामनिफ्रायबो COVID-19 जों सासे सुबुंनि जिउ खहा जाबाय। बिथाङा 62 बोसोर बैसोनिमोन। बिथांनाव हार्टनि बेराम दंमोन। बिथाङानो मिज'रामनिफ्राय गिबिसिन जाय COVID-19 जों जिउ गोमादों। फ्रान्सनि नाइस होननाय मोनसे सिटिनि मोनसे चार्चआव सासे सिनाय मोनै मानसिया चार्चनि सिङाव हाबनानै सासे आइजोनि गोदोनाखौ हास'दों आरो बेजों लोगोसे सानै मानसिखौ बुथारदों। बुथारजानाय सानैनि मादाव सासेया चार्चनि वार्डेनमोन। मानसि बुथारग्राया हिन्जावखौ बुथारनाय सम आरो बुथारखांनायनि उनावबो आल्लाहु आकबर होननानै होख्रावबाय थादोंमोन। जाथाय जानाय लोगो लोगोनो पुलिसफोरा मानसि बुथारग्राखौ हमनो फैदोंमोन आरो बेखौ हमनो थाखाय पुलिसफोराबो गावनो गोनां जादों। दा बियो जोखोम जानानै दङ। पुलिसफोरजों गावजानाय समावबो बियो एखे खोथा आल्लाहु आकबर होननानैनो होख्रावबाय थादोंमोन। नाइसनि मेयरा बे जाथायखौ धोरोमनि थाखायनो जादों होननानै बुंथिदों आरो फ्रान्सनि सोरखारखौ बेनि हेंथायै थाबैनो गोख्रों एक्शन लानो थाखाय खावलायदों, जाहाथे उननि समाव आरो फिन खेबसेबाव बेबायदि जाथाय जाफिनबावा। डिब्रुगढ़नि आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि पोस्ट ग्रेजुएट डक्टरफोरा दान मोनथामनिफ्रायनो बेथन मोनाखै। आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि डक्टरफोरा बुंथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा COVID-19 नि समाव गावनि जिउखौ दान होनानैबो सान हर खामानि मावबोबाय थादों, नाथाय थांनाय 89 साननिफ्रायनो बिथांमोनहा बेथनखौ मोनाखै। बिथांमोनहा बुंथिनाय बायदिब्ला आसामनि गासै मोन 7 मेडिकेल कलेजाव गासै 350 पोस्ट ग्रेजुएट डक्टरफोरनो COVID-19 नि थाखाय डिउटि होदोंमोन। बेनि मादाव आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल, जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल, सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल आरो गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि पोस्ट ग्रेजुएट डक्टरफोरनो मास मोनथामनिफ्रायनो बेथन होआखै। बेनि अनगायैबो डिब्रुगढ़नि आसाम कलेज एन्ड हस्पिटालनि प्रिन्सिपालआ बिसोरखौ नभेम्बरनि गिबि सप्तायावनो हस्टेलखौ खालि खालामनो थाखायबो नटिस होदों। बेफोर गासैखौबो लानानैनो डक्टरफोरा हस्पिटालनि प्रिन्सिपाल चिफ सुप्रिटेन्डेन्टनो गांसे मेम'रेन्डामबो गथायबाय। आसामनि मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया धेमाजि सिभिल हस्पिटालाव ICU वार्ड गायसननायखौ बेखेवजेनबाय। बिथाङा बे खौरांखौ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायहरदों। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 80,87,494 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,21,120। हामनाया गासै 73,71,308। आसामाव दासिम 2,05,635 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,06,571। दासिम 11,138 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 923। मैया सानसेयाव आसामाव गासै कर'नाजों 6 जन थैदों। बिनि मादाव बर' सासे दङ, नामा लखिन्दर मुसाहारि, 46 बोसोर बैसोनि, क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।